Good morning. मा बानायखो? ओरैनो दं, सान्दुं सायदो, गुसुथार जादों। जा गोजांदो। गोजांसोगारदो जोंनाव थान्दा ना। मा जादों? गुसु मोनदों। लेथ्रा जाय ब्रुं ब्रुं। मानायबाय नोंलाय? मबाइल नायदों, मालायनि जानाय लोंनायनि। जानो खुदै मनाबाय थानो जानायखौ। आं हराव नोंखौ मानो थब फैनो रागा जोंदों मिथिगौ? हारसिं उन्दुलांनो ओंखारो, मेगना उन्दुनो रोमा रोमि जायो। ओमफ्राय दा साखान्थि नारसिनबा सोर बोखागोन, साखान्थि नारसिननानै थैबाय बिदि सानबाय। मेगनानो जालाब्रा। ओमफ्राय नोंखौ रागा जोंहरनाया गिनायानो बारा माबा जानाय खोमा जलपाय साला जाया मोनसे फिथाइया माबा जलपाय। सोरिजोब्बाय जलपाय सोरिजोब्बाय। फेरलाखौ लायदो दा आदार जानोसै। जांदो एसे गोखैखौ। जला जांदो इयो। ओइ लाबलाय बेसे मोनदो? जानोनो हाग्राङाफा। मा जानोनो हाग्राङाफा। दे एसे फुङाव अमा लायनो था। गोजां गैयाना? गोजां गैयाथ' आरो एसे जाय ब्रें ब्रें थानायाव भिडिअ लायो। दाबो गोजां गैया? हायथ'आ गोजांदो। जा ससे बेरायनो गाइसमोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब कमेन्ट खालामना हो। अबाव थांदो फेटला? गिदिंनो थांनि र'। हा? गिदिंनो थांनि र'। जोंहानि अमाया ओइयाव। ओमफ्राय बैयाव लांनो। अमायालाय ओइ जाना अमाया खाथिबाय दं। ओइ जिगाब। बिदिनो आदार नांसिगौ आरो। ओइनो मैसुआ। मैसु। सौवो नामा सोंलाय बेला? ओइ उदफालासोलै बिराद। उदफादिबि ना? अ। सौवो नामा सोंलाय? कि? सौवो नामा सोंलाय? थामनाय। बिरादा लाददे नाखि? सौवो नामा सोंलाय? अमायाबो जानो। बेखौनो जायो नालाय एसे गिदिर बुस्थुखौ। गायसो सं। गाय। दुटाও गाय। दुटाও गाय। लेडिस लेडिस पेरा। बुंनो थान्दैनो। मालायनि मैसोखौ मालाय जिगाब लाबोदों होनदों। दे मैसो जां। मैसोखौ बुंनो थान्दोंनो। जि गोजा जोमनाया होसोजाबासो। जोंना अमाया फुङावनो हाग्रा जाफैयो, ओमफ्राय न'आव थांना आथुर जाबाय। नै जा फेथलाया। ओइ नै मैसोआ जिगाब लांनो फैदों, मैसो गारि। बिगा ना एक गारि? 1000 बोले। मैसो। एखे 1000। ओइ नै बेखौलाय मानो बुथुमलायखो? थौ नाङा। थांबाय थांबाय सुलताना।